15-16 बोसोरनि उनाव दिनैसो लोगो मोनदों बेंगलनि आब' गोदो गोदाय लोगो मोननाय आंनि गन्थं बायनायखौ मिथिबावा बियो सिख्ला गोरलैमोन ना हेलौ सिनाफोर गुड मर्निं फुंबिलिनिफ्राय सिनाफोरा गावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो एसेनो मोजां दङ दिनै फुंनि जानायखौ जानो थांनांगौ आं मोनसे गोदान भिडिअ एबा खनसेफोरा होलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायनो मोनदों आं दिनै माबा शेयार खालामबाय नोंथांमोना एसे शेयार खालामनानै सिलाय सिनाफोर इउबाबो खालामखांबाय आङो लाल साहा फुदुंदों ओमफ्राय नै गाइखेर साहा फुदुंनो नागिरदोंमोन आं आबै दंफैयो नालाय जोंना आइनि बिमा ओमफ्राय गाइखेर साहा फुदुंनो नागिरनानै मैया मोनायावसो माने फुदुंनानै दोन्दोंमोन मोनायाव फ्रिजाव सोनो बावबाय आङो माने जेला गोसोखाङो होमबा आङो माने गुदुंमोन नालाय दोनथ'वाखैमोन दाना लास्टाव गुसु जाबाबो बावगारबाय नै गावजोबबाय जाबाय बे आदा लाल साहाखौनो लोंसाबथोंसै दाहायसो लोंहोफिनसै आं दे फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनो रेडि जालायबाय थांगारनोसैलाय दा जुथा गानखाबाय थाथ' दे आबै आं माबा दोननानै फैग्रोनो उन्दैखौ नै फिसाजोखौ दोननानै फैबाय ओमफ्राय गाइखेर एसे लाबोनानै आबैनो साहा कापसे फुदुंगासिनो दं आं नै गाइखेरनि आंथ' लोङा नालाय ओमफ्राय नै दहाय फिसाजोनो जाहोहरनाय आलुजों ओंखामफ्रा जोंबो जानो होननानै दहाय एवखादोंमोन बेखौ एसे गुदुं खालामबाय आं जेसेबा जानो सुखुवाना ओंखाम एवनायखौ गुदुं खालामनानै साहाजों होनोसै आबैनोबो ओरैनो जानोसै संनाय खावनायनि टाइम जालायबाय मा संगोन मा मागोन जालायबाय दालि संनानै दाखालि बाजैनिफ्राय लाबोनाय मैफ्राय दङ बेखौनो एवजासामसैलाय बिराद भाजा खानाय नै दाख्लि एसे एवजाबाय ओमफ्राय दा एसे एवजानोसै दोंब्रैल' एवजाखादों दाख्लिबो बेखौ एवजानोसै दालिफोरखौ बानलु खेन्थाबा लांनानै नायनोसै माबाफोर संबावनाय जायो ना मायो दा नायनोसै बेखौ सायना लाग्रोसै टाइम लायोना बेखौ सायना लाबाय दा नै आङो माइनाव दख'ना स्ट'रसिम थांगासिनो दङलाय माने बेंगलनि आब'मोन दख'ना लांनो फैदों माइनाव दख'ना स्ट'राव बेसेबांबा गोबाव जाबाय 15-16 बोसोर जाबाय लोगो मोनाखै आरो ओमफ्राय दिनैसो फार्स्ट लोगो मोनलायगोन दा थांनोसै नोंथांमोनबो एसे शेयार खालामगोन आंनि बेंगलनि बिब'आ माबायदि नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय सफैबायानोसै आङो माइनाव दख'ना स्ट'राव दख'ना लामलानानै दोनजोबनाय नै माइनाव दख'ना स्ट'रा गोदान गोदान कालेक्सन फैखो ना माखो जा मोजां मोजांखा नै माइदि दख'नाफ्रा नै बिसोरनो आलासिफ्रा दख'ना बायनायाव मुखुबथार नायसनथ'वाखै आंखौ नायनो र' आंखौ नुनानै मारै एक्सन जायो ठीक हो हाँ मैं भी ठीक हूँ कितना अच्छा लगा बहुत दिन से बाद ना 16 इयर्स ना 15 इयर्स हो गया 16-15 ऐसे हो गया हाँ
आब' हनै बिबोनाङा थिनायज्लाना ओं आब' ओमफ्राय अबेथिं आब' नोंहा आयो नै तितागुरियाव सागुरि ए बिबार बागान ओमफ्राय बिबार बागान अ नार्सारि अ मोनसे मोननै गायनानै दोनदों नालाय ओमफ्राय लोगोआ नानि लोगोआ लोगो होननाय बिराद गोबावनि उनाव ना नानि हारसिंनो फैदों नानिया स्कुलावसो बेनो ओमफ्राय माखौ लाखो दख'नाया बेखौ ए इन्दिखौ बेबो मोजां मोजां बेखौ मा होनो आब' बे जुरिफाट जाराव जुरिफाट ओमफ्राय बे मानो लामजोबदोंना सिनो नामा बे जों गोदान लाखिबा लामनानै दोनो ए एसे माबा औ जायो नालाय मुसि नागिर नङाबा माखौबा फजायदोंबा लानो हागोन मोजाङाथ' मोजां दानो लाथ'ला सिगा माइदि मोजां मोजां देखायनो इन्दिनि गांनै लाखामोन मोजां मोजां नानियाबो जानोसै ना कैसे अंकल लोग कैसे अंकल भी ठीक है कल आ रहे हैं आज बैठ गया उधर से और दिल्ली से आ रहे हैं गाड़ी ना होसाय sama nang माइदिखौ आं गाननो नों गाननो नायना होसाय माबायदिनिखौ नांगौ फुरा मोदोमखौ नांगौ नामा मोदोम नांगौ गंसे गोमोखौनो येल्ल'खौनो येल्ल'खौनो येल्ल' नङाब्लाबो अरेन्जब्लाबो जानाय गोमोब्लाबो दख'नाया नै गोदान गोदान सफैथारदोंनो आब' माइनावनाव नै दख'नाया गोदान गोदाननो माइदिफ्रा जा मोजां मोजां नुखादों ए बेखौ लाबाय बे सासे नानिनि नाथाय बेयो जाबाय ओमफ्राय प्रियंकाया माखौ लादों आदसा इन्दि लाखादों प्रियंकायाबो बे नानिनि ब्लाउस बेयो मोजां नुनाय बे सोरनि नानिनि मोजां नुदोंना बिजों बिजों एडजास्ट जादों ब्लाउसआबो मोजां नुदोंहाय आब' बेसेबां ब्लाउसआ ना माबा इन्दिखासो होनदां ना आब' सिया मा सिनाव दोनथ' इन्दि बायदिनो इन्दि बायदिनो दाख्लैसो सेल होदोंमोन नालाय आब' 15 आगस्टनि टिचार्स डेआव होसिनगोन देनां ख्रिस्टमासनि माबायावबो मोनगोन ना नानिनि आमबा लांफैथोंसै बेना माबायावबो निउ इयाराव होखाहैगोन ना आब' ख्रिस्टमासाव होगोन ओं ख्रिस्टमासाव होबा नानिनिखौ लांफैजानाय बिसिना ओं बे सोरनि ब्लाउससो मेचिं खालामनोहाय नायदोंमोन औ मोजां नुदों दङ दा बिबाय दानायनि ब्लाउसआ बे थुलिनाय ना थुलियानानै मेचिं खालामनांगौ ए होमबा ब्लाउसखौ लानाय दख'नाया गोरलै दा बे गाननो आराम गोरलै गोरलै दख'ना लायो ब्लाउसआ लायो लाया नों माखौ लानो नागिरखो आब' मोननैबो मोजांखा नों माखौ लादों बे बेथाबखौसो आराम नुबाय आंहा बे माइदि नामा नानि बियो बे गासिबो माबा निउ कालेक्सन जोब मोजां मोजांथार औ लामनायाबो ना नैबेखौ लामखांजोब्बाय आरो ना लामनानै दोननांगौ जाहैदों लामनानै दोनाबा माने एसे सिदोब सिदाबबो थायो नालाय गाज्रि जाजायो लाखांजोब्बाय दा बेखौ लाजोब्बाय आब' नोङो बेंगलनि आब' फैदों नै जोंना दख'ना लांफैदों
लाखांजोब्बायसै नै जा लाबाय इन्दिनि माइदिनि सोबनि बसुमतारिनि लाजोबथारबाय आब' 15-16 बोसोरनि उनाव दिनैसो लोगो मोनदों बेंगलनि आब' गोदो गोदाय लोगो मोननाय आंनि गन्थं बायनायखौ मिथिबावा बियो सिख्ला गोरलैमोन ना दा हनै गन्थं सागोबाय गन्थं हानसिनथाय बायबायसो होनदो दे होमबा थांग्रोनोसै बिदिबा दानै दख'ना लाखांनानै जोङो इबाबलाव फैलायबाय एसे आसान लांनो नामा ओंखायनो बेयाव लानानै फैबाय आङो माने नानिनि लोगोना बे मासनि लास्टआवनो एंगेजमेन्ट दं जाहैदों ओंखायनो माबा एसे आसान उसान लांनो होन्दों ओमफ्राय बे नानिनाबो जागोन आरो बेना फेब्रुवारियावसो बेबो मोजां मोनबा लांखानोसैनो नायगासिनो दा रासिनल' जाबाय दं खरखर रासिनल' नामा होनदो इबागलाव फैदोंलाय नै इबागल गोदान गोदान कालेक्सन फैथारदों नै आसानफ्रा मोजां मोजांथार बाबुआ नैबे नानिनिनो एंगेजमेन्ट दङ ओमफ्राय बै सासेयानो आब'नि फिसाजो फाइनिनि न'आव मोनफैबाय नै सनाफोर ओमफ्राय ओरैबायदि लेट जाबाय आरोखि माने आब'मोनहा दख'ना हिरि बायबाय आब' माइनावनि दखानाव ओमफ्रायसो हरै बाजारसिम माइब्रा माइरं लायनानै थांबाय ओमफ्रायसो एसे एनै इबाबलावबो आसान लानो नागिरखाय इबाबलाव दोनलांबाय आङो आसानबो लाबोबाय ओमफ्राय दख'ना नायबावनो होननानै हारसाफोरनियावबो दख'ना एसे नायबावबाय ओमफ्राय बिदिनो माबा माबि लानानै दासो सफैबाय आरोखि ओमफ्राय जोंनावथ' फैयासै बिसोरो दिनैनो थांफिननांगौनो फिसाजोआ स्कुलाव मिस्ट्रेस मावो नालाय ओमफ्राय दिनैल' सुटि लादोंनो गाबोन स्कुल दं नालाय ओंखायनो दानो थांनांगौ जाहैदों मोनाबाबो थांबाय जोंनाव हाबासै मालाबा फैफिनबा फैसैनो ओरैबायदि गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों आरोखि आङो बाबु गोरलै जानाय समावनो बे आब'मोनहा बिराद हेल्प खालामदोंमोन आंखौ जोंनाथ' मिस्टारा जेलानाखि बाबु जन्म जादों होनबा सैमा अरजानानै माबायावसो एमएसआवसो दंहैयोमोन नालाय बे आब'मोनहासो आंखौ डाक्टारनाव लांनाय मानाय गासिबो हेल्प खालामदों आरोखि ओमफ्राय बाबु गोरलैयावबो बहाबा थांबा माबा लानानै थांनाय मानाय बे आब'आ बिराद हेल्प खालामोमोन आरोखि आब'आ मैयानो दाखालिनिफ्राय खिथाहरखादों आरो थांगोन होननानै ओमफ्राय माला थांगोन बेखौ फिक्स जायाखै नालाय ओमफ्राय मैया खिथाहरबाय गाबोन थांगोन होननानै ओमफ्राय दा दहाय फन हरनानै फैबाय जोङो दख'ना दखानाव होननानै ओमफ्राय दखानाव लोगो हमहैबाय आरो जोबोद मोजां मोनदों आरोखि बेसेबांबा गोबावनि उनाव लोगो मोननानै आब'खौ फिसाजोखौबो ओमफ्राय दा फिसाजोनिबो हाबा जाहांहां नालाय दानो नङा बेना माने उनाव आरो ड्रेस लांफैफिनबावगोन जादों आरोखि माने फेब्रुवारियावसो नालाय फिसाजोना ओमफ्राय बै फिसाजोनि सासे लोगोना बे मासनि लास्टआवनो एंगेजमेन्ट दंनो ओंखायनो बेनिनो ड्रेस लांफैदों आरोखि दा इन्दि दख'ना लांबाय बिसोरो 17,000-17,000नि आरो लाबावबाय मेरलानो 25,000-25,000सोनि लांबाय खोमा बे आब' माइनावनावनो दा ओंखाम जाना लागोनसै सिनाफोर आंबो बिदिब्ला ओंखामबो उखैबाय टाइमाबो जाबाय नालाय